हे भगवान सेस दासो नै अर नांबाय जों गामियाव एकदम न' गंसे पुरा सेस न'खरा कारेन्ट नांदो खोमालै सेस भगवान अर नांजोब्बाय रायजोफोरनै जों गामिया एकदम पुरा सेस नै खैनाफोर लायनिमोन पुरा सेस बेरथ'वाखै हे भगवान कारेन्टनि जादियो जोंब्लावदोंमोन ना ओइ न' सिङावबो हे भगवान एकदम नुफेरै जाथाय नुबाय नै सेस पुरा सेस दादै खाथि थांनाय सिलिन्डारा बेरसिगोन